देलाय आबौ साहा गोथाव फुदुंलाय उदैयाव ज्रोम मोनलायलायनाय। नै अमा राजा नों दाखालिनि फैसाखौबो होआखै। आयला मा जेरावबो फैसाल' फैसाब्रा मोनगोन ना आबौ आंथ' नोंनि फैसाखौ जानानै खाराना आरो नोंनि फैसाखौ जानानै आं माहाजोन जायाब्रा आबौ। बिदि नङालै अमा राजा दिनै नोंबो बिदि बुंगोन गाबोन बैबो बिदि बुंगोन बिदिब्ला आंनि दखानानो थैगोनसो माथो। थोद थैयो नामाब्रा आबौ बे 50 थाखाखौनो नों इसिबां गिबायना दे होगोन आं। 50 थाखाल' नङा आबौ 150 थाखायानो जाबाय। माले आबौ नों बांद्राय बानायनानै दोनो नामाब्रा आंलाय माथो 50 थाखा बायदिल' मोनदोंलाय। नों लोंनानै बावगारबा जागोन नामा सामफ्रामबो लोंफैबाय थायो साहानि दामा बारायबाय आबौ 10 थाखा जाबाय बेलेगावथ' मालाय 20 थाखा लायो होमबाबो आं 10 थाखा लायो। जाबाय दे जाबाय साहा फुदुंगोन ना फुदुङा बेखौल' बुंदो। फैसा होबालाय मानो फुदुङा जानांगौ जाखो। दाबो मा एसे खेंखेंब्रा ओरैनोबा पिकनिक जानो थांनाय मानसिफोरखौ रागा जोंखादों आङो मा पिकनिक जानो होननानै बुंगोन गासैबो लास्ट ममेन्टआवसो केन्सेल खालामगोन। सोरबाया बिमाया थिनहराखै सोरबाया बिफाया थिनहराखै सोरबाया बिबैनि सारथ बिबौनि सारथ बिदिसो जालागासिनो बेनिखायनो खर' गुदुं जानानै पिकनिक जाया होननानै नोंनि दखानाव फैदों आं आबौ। आबौ गोथाव उदैयाव ज्रोम मोनलायनाय गोदनायाव ज्रोम मोनलायनाय साहा फुदुंदो। फैसाखौ होमारगोनथ'। मा खेंखें खालामबाय थादोंब्रा आबौ होगोन होनखाबायना मालाबा जानानै खारगोनदां माथो मानि सिबां दावराव जाबाय थादोंलै बोराय रायनो। लाजिनाय गैयै हामगौ गावनिख्रुइ देरसिन मानसिजों बोराय मानसिजों बिदि नांलायनो मा नोमफाया फोरोंखानाय नामा बेफोरखौ। आला माथो सोरनिबा बिमासो नोंसा मा नोमफाया फोरोंखानाय नामा मानसि गेदेरजों बिदि नांलायनांगौ होननानै। लाजिनाय गैया बोराय मानसिजों बिदि नांलाय बेफोरबायदि बुस्थु बिनानै जानो लोंनो। जाबायलाय जाबाय नोंनिखौ जायाखै आं नोंनिखौ बियाखै आं। बुंबा बिदिसोबाव नोमा नोमफाया फोरोंदों नामा नोंखौ बिदि गिदिरजों नांलायनो। आंनि आइयाबो फोरोङाखै आफायाबो फोरोङाखै आं गाव हारसिंनो रोंदों। मा एसे अगियान मानसि नोंलाय बोराय मानसिखौ बेफोरबायदि दाद्रि होनानै धमकि होनानै बुस्थु बिनानै जानो। थाखा फैसा खामायनो हायाबालाय आथिं फारसे आखाइ फारसे दानस'नानै रेल साइथिंफोराव थांनानै भिक्षा बिहैनो हाया नामा सोरबा अननानै थाइसे थाइनैसो होलांगोनदां। मा जाफैलायखो बेहाबा हाबां बिमायाबा खर' जोगोनार लालायलायना। आखलफोरा मोजां सोलोंनानै लाखा उनाव नोंबो बोराय जागोन नोंबो सोरबा मानसिजों बिदिनो बखिजागोन होमबाना मा मोनगोन नोंलाय। मानसिनि जिउआलाय बिदिनो जाबाय थाखासिगोनब्रा जेब्ला दुखिया मानसिया माहाजोन जागोन आरो दुखिया मानसिफोरखौ नायनो बागोन ओमफ्राय दुखिया मानसिफोरा दुखु मोनलायगोन जेब्ला बै दुखिया मानसिया माहाजोन जागोन आरो दुखिया मानसिखौ नायनो बालायगोन बिदिनो जाबाय थागोनब्रा। बिदिनो आंबो दा बोरायखौ एसे रायदों बोराय जाबा आंबो रायजागोन बेफोरलाय फाला बदलसो। आयो बिदिसो बुंथारदोंना नों जोगोनार फिथाइजोंनो होगोन आं दानो खर'आव होमबासो मोजां जासिगोन मानसिया। खर' मा दंमारो नोंनालाय मोजां मानसिया जेब्लाबो मोजां जाबाय थानांगौ बेवहाय गाज्रि जानाङा मा होननाय जादों नोंनालाय। नों दा गावनो गोरों जानानै देखायाबा नोंनि उन्दैफोराबो नोंनिफ्राय सोलोंगोन ना आरो बोराय मानसिफोरखौ सनमान होगोन अब्लासो। आरो नोंलाय गावहाबो बोराय मानसि जाबा नोंबो रायजाफिनगोन होननानै नों बोरायखौ रायगोन नामा। एसे लांसुनिया मानसिबालाय बिनो साहा फुदुंनानै होथारनाङा बियो बुंबाबो होथारनाङा बिनो। माथो जाबाय थाखोब्रा हाबां बिमा मोजां जाबायलै नोंसाजोखौ गारनाया नङाबा नोंजोंसो रायजाबाय थागौमोन आं। लाजिनाय गैयै नों बायदि मानसिखौबो आंनो बिजामादै नांथारा खुगायावनो हाबफैलायबायलै। हाथाय हुइना हुआब्रा खुगाफोरखौ मोजां सुइना सुवा मा एसे मोनामदों। जोंफोरा सिगुन बिफांनि दालाइजों हांगारजों बिराद मोजां हुयो मिथिबाय। नोंसोरनि बायदि दानि जुगनि कलगेट ना मागेट होनो बेफोरखौ बाहाया। आंनि खुगाखौसो मोनामनाय होनदों बिहा गावहाबा जौ सेरेब सिग्रेट लोंनानै बेसेबां मोदोमो गावनि खुगायाबा आंखौसो बुंनो फैदों। आयला मा जाबाय थाखोब्रा हाबां बिमा आंजों मानो नांलायबाय थाखोलै आं आबौखौसो साहा फुदुंनो होदोंमोन। साहा फुदुंनो होनायानो रायो नामा धमकि होयो बोराय मानसिखौ। आं बे जायगानिफ्राय लोरियागौ माने बे दखाननिफ्राय थाङा आंबो। मा जातनि बिमालै बियो बेनिखायनोथ' हाफाङा खुगायाव खुदै मेगनाव मोदै लानानै गाबबाय थायोलै। आयं साहा खापसे फुदुंदो आरो नैबे सेंग्रानो दा फुदुंथार नोंखौ बियो मान होआखै। जागोन दे बेहा बाखिबो दंखायो। गेलै दे नोंसोरनो लोंलायदो नोंसोरनो जालायदो आंखौ नोंसोर मानसि नङि बायदि बाहायदोंना। दे आंबो सानसे माहाजोन जागोन आंबो सानसे हाथरखिखौ थुख्लायगोन नायबायल' था नों हाबां बिमा। बेसेबां हाथरखि थुख्लायबानो जाबाय आंबो नेगासिनो नोंनि हाथरखि थुख्लायनायखौ। एसे गोलाव दान्दाजों हाथरखि थुख्लायो नायथारगोन आंबो थुख्लायागौ माने आंबो खबर लाबाय थागोन ना नोंखौ। अमा राजासो नङा आरो मा खालामफैदोंबा बेवहाय अमा राजा पिकनिकआ मा जाखो। पिकनिकआ ना र थांगौ फै खर'आव एम्फौ गोनां मानसिसो माबायदि गोसोथोथारनाय बे जोंहानि फिसाजोआ गारलायबाय मोजाङानो जाबाय दे।
बापावै मा जाबावनांगौ जाखोब्रा दुमफाव अमा राजाया थाङाबाबो जों गोजा थांनोसैब्रा माथो जों गोजा थांनोसै आं मिथियाहाय आंहा दै राननो मोनबाय थाबानो जाबाय मानोथ' अमा राजाखौ नांबाय थागौब्रा आं अमा मासे लाबोखाबाय माथो आग्लाय गुलायनाय ओमफ्राय माइरंनि बिबाना सोरनिमोनलाय जायनि टाइटेला बसुमतारी होनदों नामा नंगौ आरो नंगौथ' आरो जायनि टाइटेला बसुमतारी बिसोर माइरं लाबोनांगौ आयु नोंथ' माइरं लाबोआखैहाय नोंथ' मैगंसो लाबोदों आं बावगारनानै मैगंसो लाबोफ्लांबायना जाथारबाय दे हामथारबाय गोदाव सोराव मानसिनि पिकनिक एरेन्ज खालामनायबाथाय बेबायदिनो जाखागोन दालाय माथो खालामबावनो मानसिफ्राबो फैहोलांबाय जों माबा मोनसे खालामहैनोसै दे फैसा खांबावनानै माइरंखौ बायनोसै आंनाव 10 थाखायानो गैबावाहाय जागोन दे जायनाव फैसा दं खांनोसै मा जाखोब्रा जेबो जायाखैलै आच्छा नोंसोरलाय माथो आखाइ गोजासो फैखोब्रा नोंसोरो जेबो लाबोआखै जे 10 थाखा फैसाखौ लाबोदोंब्रा ओमफ्राय जोंना टाइटेला ब्रह्मसोना ब्रह्म टाइटेलफोरा ओंखाम ओंख्रि संनांगौ नालाय जों ओंखाम ओंख्रि संनोल' फैदोंलै जेबो लाबोआखै बापावै बिदि जाबाय होमबा बोरो ओमफ्राय अमा राजाया गावहानो पिकनिक एरेन्ज खालामनानै गावहानो गोमानानै दं माथो होनबावनो होमबा मा पिकनिक जाहैला नामा जायो मानो जाया जानांगौ जाखो जायो माखासेफोराबो फैगासिनो दङनो बिदि बुंनानै जागोन नामा सोर बसुमतारी टाइटेल दङ बिसोरखौ माइरं लाबोनो खोन्था थाबनो जोंना रावबो बसुमतारी टाइटेल गैया थैबाय पिकनिक जानो मोनगोन ना जारला जासिगोन बायदि मोनबाय आं र' आं खबर लाहरबावनि माखासेफोरखौ गासिबो जाजोबगोन मालाय आं गैयिखाय पिकनिक जानो थांनो जायाखै नामा नोंसोरना अमा राजा नों गावनो पिकनिक एरेन्ज खालामनानै गोमाबा जागोन नामा औथ' आरो नों गावनो गोमाबा जायाना बेनिखायनो बुंदों आंखौ गुरु मानि नोंसोर गुरु आं गैयाबा जेबो जाया नोंसोरना मिथिबाय आच्छा बै सिख्लाफ्रालाय मा टाइटेल माथो जेबो लाबोआखै जोंना बर' टाइटेलसो जोङो मानसिफोरखौ नायनांगौ सोर मोनजादों सोर मोनजायाखै सोर बाहेरायाव थांदों सोर थाङाखै सोर लाइन मारिदों सोर बेसेबां जादों खम जादों बेफोरखौ नायग्रासो बापावै बे अमा राजायाबो जाया आरो दै माथो जाखो जाय बुस्थु लाबोदों बिसोरो रंजानो मोनसिगोनब्रा खामानि मावहैनो मोननाय नंलाना आं नायैसो खामानिफोरखौ होखादों मिथिबाय बेनिखायनो बांद्राय माथा मारिनांला जाय 10 थाखा लाबोदों हरदो आंनो फैसाया मा खालामगोन नोंलाय खालामगोन आरो आंबो मा ओरैनो लाबोदों बायदि मोनदों नामा ट्रेक्टरखौ ट्रेक्टरनि फैसाया पिकनिक जाखांनायनि उनाव गासिबो हरफिननांगौ आंनो पिकनिक जाखांनायनि उनावबो आरो फैसा होफिननांगौ आं रोंलाय खेबसे लागैनो फैसाखौ नोङो 1000 खांखाबा मा जायोमोन 10 थाखा फैसाखौनो खिगुआं जादों नोंसोर 1000 थै EMI होननानै साननानै ला नोंसोर EMI आव पिकनिक जानाय होननानै साननानै ला बुरबेकफोर बोरो ओमफ्राय माखासेयालाय आं सोमस्रिखौ लिंहरदों फैगासिनो दं बिसोरो आखि सन्थला आरो नारजि बुदांखौसो मिथिया बाद दे गाखोदो ट्रेक्टराव गाखोदो गासिबो गाखोदो ओमफ्राय माइरंआसो गैया जाबायना मा बे बसुमतारी टाइटेलालाय बहा थैजोबखो थैथ'वाखैनो बिसोरो आइला माला खबर ला बसुमतारी टाइटेलफोरखौ माइरं लाबोनो थाखाय आंहा हले अमा लाबोखाबायलै आंखौ जेबो बुंनांला आंगुनि बारा मासे अमा लाबोखाबाय अमा मासेयाव बेसेबां दाम लायो मिथिगौ नोंसोरो मिथिगौ दे धन्यबाद जियानो जादोला माइरं गैयाबाबो अमा बेदरखौनो जाना फैनोसै हाराजों बिबुजों खर'जों खिथुजों नङा होमबा थांना मायो आं बाबाय दै आच्छा बारु थाइबानि लारु थौ ट्रेक्टराव गाखोहैजोबदो आच्छा बारु थाइबानि लारु ओइ हाफां रथ'लाय मा जालायखो नोंसा बिमाजों बिराद नांलायना फैबायलै आं मानो नांलायनानै फैखो नोंलाय ना नोंनि थाखायसो आंहासो बुजासिगोन ना धोद बुवा सब समाव बुनो हायो नामाब्रा नोंसा बिमाया नोंखौ बुबाथाय आंनो खोन्थाफैबानो जाबाय नोंनो खोन्थानांगौबा आंहासो बांसिन बुजागोन गारलामै आंहा ट्रेक्टराव गाखोहैनोसै आच्छा बारु थाइबानि लारु बापावै नुबायना बिसोरनि आखलखौ बेनिखायनो गोसो थोलायनायफोरखौ लाफानो बायलै जोङो बेखौ बादो दा थांनानै नांलायहैयाबानो जाबाय बिसोरो ओइ फैदो माबार र'लाय र' अमा राजा नों जोंहानि आइजों नांलायनाया गाज्रि जाबाय दै आइयाल' आंखौ माबा मोनसे बुंदों ना आंखौ रायथों ना गाराबा जोंखौ आयौ मालाबानो ट्रेक्टराव गाखोजोब्बाय माथो दोनफाव फैदो गाखोफैदो सिखिरि फै गाखोफै आयौ ट्रेक्टरसो आरो उपाय गैया फै ट्रेक्टरखौ मोनदों बेखौनो रंजा नङाबा थाबायसो थांनांगौमोन दे बिदिबालाय अमा राजा आं नोंखौ बुंखायो नों जुदि आंखौ जोंहानि आइजों बुजायोना नोंखौ आं गाराबा नों लाबोनाय ट्रेक्टरखौ देखाजोबगोन बुखाजोबगोन आं मा आंखौ नोङो दम होदों नामा औ नोंखौ दमखौनो होदों आं मा साइसनि मानसिफोरलै नोंसोरलाय बिमा जेरै फिसा ओरै जानला मानला बुंखालाबायना मिथिबाय दानो खुगाया बेसे जागोन आंबो नोंनि खानायखौ हमगोन देलाय नायनो नामा दे नायनो आच्छा होमबालाय देखायनोसै आं नांलायदोंसो ना मादों मानो गोबाव खालामबाय थाखो ट्रेक्टर सलायग्रायालाय थांगौ उनाव नांलायगोन दे जागोनबो उनाव नांलायखागोन